Koktisalo Bengaluru Mysore Expressway ni phiyogui rinai Montri bokhorok Narendra Modi Koktisalo Karnatak thangwi tongo Montri bokhorok Narendra Modi aro thangmani lamprao no Bengaluru ni Mysore Expressway no phiyogui rinai aboni yaglo 16,000 crore rangni foundation stone phiyogui rinai bo Bengaluru Mysore Expressway bebagui lokmani 118 kilometers of project sanamani go bebagui rang bainai 8,480 crore rang bainai o expressway ni yagulo Bengaluru ni lukurok ni गोबांमा सेबसाब अंखरै फाइनाय बेंगलुरु ते माइजोरनि थांलाय सु खलायमानि वो जरा कमनो नांनाय हिनि सावि मानखा आबुनि साइसिकां बेंगलुरु ते माइजोरो थांनानि बागै जरा नांगो 3 आवर्स फियाबा ताबुक 75 मिनिट्स सिंकेनो सगुइनाय एक्सप्रेसवे नि यागुलो कोक्टिसालो मन्त्री बोखरक नरेंद्र मोदी 4 लेन माइजोर कुशालनगर महासड़कनि फाउंडेशन स्तोनो फियगै रिनायबो 92 किलोमीटर थाय नाहारै बिरसाजाक अ महासड़क अ प्रोजेक्ट सनामानिबो बेबागै रां बायख्या 4130 करोड़ रां बायनाय बेंगलुरुति कुशालनगरनि थांलायसु खलायमावो नांकुकमानि याकुमो तंनाय अ महासड़क अंगमानि यागुलो बेंगलुरुनि सिमि कुशालनगर थांनानि जरा सिगांगो 5 आवर नांगो फियाबा ताबुक 2.1.5 आवर नांनाय हनै सावि मानखा आबनि यागुलो हाफ बेलरनि बागै अंखरै थानाय मन्त्री बोखरक नरेंद्र मोदी आरो दफानि हामग्रानि बागै फियगै रिनाय आईआईटी दरवत 2019 बिसिनि फेब्रुवारि तालो मोदीनि याग्रमिनो आईआईटी नि फाउंडेशन उस्तनो फियगै रिजाखा 850 करोड़ रां बाय सनामजाखा ओ आईआईटी अबनि यागुलो श्री सिद्धार्थ स्वामीजी हवेली स्टेशन हायुंनि जतनि साइ कलकमा रेलवे प्लेटफर्म न फियगै रिनायबो जतनि बरमनि ककंखा जिनिस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड थाइ सनामै नाखा अ प्लेटफर्म हायुंनि जतनि साइ कलकमा प्लेटफर्मनि रकमानि मारि इंखा 1507 meters अ प्लेटफर्म सनामानिबो रां बायखे बेबागै 20 करोड़ खुगो साविनो मानखा कोक्तिसालो चopsa samung bwtang no twiwi साल थानाय मन्त्री बोखरक नरेंद्र मोदीनि ब्यूरो रिपोर्ट कोखरा।